Krishna. Bạn đang ăn dạ đứng xà lại ăn đừng sao là ăn đừng. Ba segar sih dengar, hah? Ba dah ke bawah ya? Biang sana halal. Bangga hu ba ni orang lama. Karena kayak gitu sudah Buat jadi. apa nih? Kayak gua. Orang apa dah? Ma. Situ apa? Potong kuat. Kita pun nggak. Aku hafal. Akhirku dah kenal hom tagaw ni akhirku. माबा नंदों हामफेननि फिसाजोखौ नै मैगं सायनो रोंग्रा जालायथारबाय धनिसखाया दे सिन्धु मोनाबिलिनि जि बुरजा जोंबायनो सायदों जोंहा मोनाबिलि दा मोनाबिलि नामा बेलासिसो माथो धनिसखा बेलासिनि धनिसखा मोनानि ओंख्रि दे मोजां साय अबसे जानबि मानसिनि रायलायनाय मिस्टेक जाखायो धनिसखा नों मा सायदों मैगं सायदों मा सबाय बिमा सबाय बिमा होनलाय दे धनिसखा सबाय बिमा सबाय बिमा दे खनसे स्राय रोंदो नै धनिसखा साम' थै मा थासुम बिलाय दे मोजां साय नम्बर जानांगौ दे जागोन हेलौ होनलाय धनिसखा हेलौ एवरीवन मा गदुलै हेय मा बिलाय ओइलाय सौदावबाय दा जाम्बिया प्लास्टिक हमनानै थाबायबावो धनिसखा गैया बोलो Kenalai. Belum. Dhoniska. Bisa jadi pembuat dia. Nolare, Dhoniska. Ikut. Hei. Belum, ucing. Belum. Hei, Dhoniska nama bilai. Dhoniska. Ha? Dhoniska. Ma bilai, ma bia. Ma bilai. Bihu musab teman lah, bihu.
ओरैबो ओमफ्राय नै ओरैबो नावला ओरैबो नै दे खालामनाय नै जोंहा मुला गुन्द्रु ना गुन्द्रा खालामनो नागिरदों अनलाजों जानो देनां ओमफ्राय नै मावथिया नायलाय माबा खख्लिं बिफाङावसो गाखोफैबाय खामानिबो मावा माबो मावा गाहा खुसि मोनथारदों आरो आयो माथो खख्लिङा फिथाइबो थायलायलायबाय थनिस्का गायनाया ना नै सिगाङावबो थनिस्काया बेयावनो गाखोदोंमोन नै दुन्दियायाबो जाबाय ओमफ्राय नै माबाया टमेट'आ जाहांबाय आयु दानाबा लाफाखौसो खाजोबसिगोन आयै बिदि नङा ओरै फै बिदि नङा फै बिदि नङा ओमफ्राय नै इथिं लाफा फांनैसो अबाव लाफाया बिजौ खाखांबायदां ए नै लायाबो ओमफ्राय बे फांनैल'थार जि साइज जाबावो ओमफ्राय बैथिं मुला फोदोंमोन जास्रायाखै मुलायानो जि लस जाबाय नै मुलाया जि होखायो आरोना बे जायगा थाइसेयावनो 50 थाखानि बेगरखौ गैया ओमफ्राय जास्रायासै देरासै नै बेबायदिसो जानांगौमोन गैया हासाराबो खमखा नालाय अन्थाइ दङ बाला ओमफ्राय बाला लबानो थांबावगौसो मोनदां अन्थाइ दंसै बिनिखायनो जायासै खख्लिङाबो गैया फिथाइयानो खम जाबाय माने बाथ'आ खावै खावै जाफैबाय थायो बानजा फैबायसो जोंहा मुला लेनो नागिरदों नै जि गिदिर गिदिरखा नै आनै नै मासेबाव होन मोननै दंलायलायोमोन मुलायाबो बे नङा बेदरा फिसा खाबाय नामा दे नै मुलाया सोरनावबा बिदि थांफेरदों जाहानाव नै रावनावबो गैफेरा खोमानदां जाहानाव नै दङ जानोबा लांफैनो हागोन दैलांनि लुथार नङाबा मुलायाबो हनै गैया ओइ गा लेमखांनायखौसो लांफैदों लेमनोसै अजगर दै जिङाव आराम सुना लांखासै जोंहा देनां जानांगौ जोंहा ना गोरलैजों ना मावाजों दैलाङाव ना बालाबाथियाजों ना फुवानजों ओमफ्राय अनला खारैजों ज्रोमनो गंगार दुन्दिया बाथोन बे समाव गंगार दुन्दिया बाथोनथ' आरो मारामा खुसिया जावहैदों खुसिया मोनाफ्रा मानो जा रागा जोंना फैबायहाय दैयालाय हारसायाबो दाबो संग्रायावसो गाखोयो थनिस्काना ओइनै जाबाय ओइनै मामा न' टेस्टि नै लाफाखौ बेयाव खाना लाबाय एसे ओमफ्राय आं मा लाबोदों थाइबेयाव नै जलफि लाबोलायबावो आरो दुब्लियाव बिराद जासुलिखा ओमफ्राय दा आङो दुन्दिया खानोसै एसे खानानै बानलु लाबोखादों नालाय आं एसे सिफ्लेना जानोसै आरोना खानोसै आं फैथारलायबाय सासे मैगं फुग्राया मालाया हाग्रा फुयोबा बेहा माबा जि मैगंखौसो फुजोबो फैसाबजोबो ओमफ्राय नै जिङावनो दै फैनाय जिरि जिरि बिराद मोजां अजगर दैया ओइ दा फै आरे नागाव आं बेयावनो सुनोसै नै आंना खाजाया बानलुआबो दुन्दिया बिथिंहा मुला जिरगासिनो माबा मुला लेमगासिनो सोरबा ओरैनो हायोमोन दाहाय गोदो ओमफ्राय मानो बान जानांगौ नोंहा हाय लोगोफोर होनलाय नै बेवहाय आङो आखाइजों सिफ्लेनानै लाबाय ओमफ्राय
आं देखायबाय थायासै ओमफ्राय आं दायो नै जानोसै देनजार गोसाखा बानलुआ मोजां माना जलफिया एसे मोनबायना गोदै गगा मोनजोबदों गन्थं मेंब्रां ओंखायनो थाब थाब माबार मोननानै थाब हामथोंसै होननानै जालाबायथारबाय दाख्लैबो थाइगिर खाजि जाखांबाय सोरबा सोरबा खुदै गदला लाजोबदोंनो जानोबा